बोसोरफ्रोमबो जोंनि बे सालबारि एरिया बर' हारिमु आफादा रंजालि बैसागु फालिनायजों लोगोसे लांदां बैसागु फालिनाय जायो। बे जोंहा दिनैनि जे फालिनाय बियो 16थि खेब जाबाय। बे 16थि खेब जोङो दिनै फालिदों। लांदां बैसागु जों सानाव जों बानायबाय। बिनि सिगां जोंहा दहाय खेला दुला जोबनानै थांबाय। बेवहाय उन्दै गेदेर खेला गेलेनाय जादों। खारनाय बारनाय सियार खेला गेलेनाय लोगोसे दै बोरि गेलेनाय बिदिनो दावला सौलायनाय बे खेला दुलाया जानानै थांबाय। बिनि उनाव दा जोङो नैबे जोंहा दा लांदां बैसागु जे 6था गामिजों जोङो बे रंजालि बैसागु खुंनाय जायो। बे 6था गामिनिफ्राय गोबां बिदिनो लांदां बैसागुआव बादायारिफोर बादायफैयो। बिदिनो 6 जन ग्रुप लानानै मोनसे हान्जा जायो आरो जावजा मोसानाय बे मोनसे हान्जा जायो। बेबायदिनो जोङो 6था गामिजों बे रंजालि बैसागुनि नामाव कम्पिटिसन खुंनाय जायो। जाय देरहासार जायो बिथांमोननो प्राइज हरनाय जायो आरो फार्स्ट प्राइज, सेकेन्ड प्राइज, थार्ड प्राइज हरनाय जायो। बे हाबाफारिया फुंनिफ्रायनो जादों। सिगाङाव जोङो फ्लेग हस्टिं खालामबाय फुंबिलियाव। मुंख्लंफोरनि जोङो बिबार बावबाय। बेवहाय जोंहा जोंनिनो बे ओनसोलनि जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव हारिमु आयदानि जेनेबा कालचारनि आफादगिरि आरो फावखुंगुरबो होनजायो। जोंहा बेवहाय सासे आलासि हिसाबै जों लेंहरनानै लादों। जोंनि जायगानिखा आदा बिस्थिराम बर' फुंनि हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफादों। लोगोसे जोङो बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जोङो खेला दुला आराम्भ' खालामदों। बिनि उनाव जोङो लांदां बैसागुखौ बेखेवनो थाखाय आलासि महरै लिंहरदों। जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिसानि एडभाइजार सिनेन बसुमतारी बिथांखौ जों लेंहरनाय जादों। बिथाङा बेखेवनानै थांबाय। मोजाङै मोजां बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। जों दा बे हाबाफारि जोबनानै दा जोंहा मोनाबिलि हारिमु आयदा दङ। दा बे हारिमु आयदाखौ जोङो जोंनि ससियेल वार्कार जिसुआ समफ्रामारि बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो बेखेवनो लिंहरदों। हारिमु मोनाबिलि बेखेवनाय बे हाबाफारियाव लोगोसे जोङो सिंगार आर्टिस्टफोर दङ। बिथांमोनाबो खनफैगोन। दा आङो बेखौनो खावलायो माने जोंनि बे रंजालि बैसागुआ गोगोमै मोजाङै मोजां जानानै थांगोन होननानै आं आसा खालामदों आरो। बाक्सानि जेलसिं बसुमतारी सिंगार दानि जाखांफुनाय बिथांखौ जों हांख्रायदों। दा मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगो बिथाङा बेयाव बाहागो लाफैगोन। दा आं बेखौनो हांख्रायनो लुबैदों आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जाहाथे बयबो फैलायनानै बे रंजालि बैसागुआव रंजानो बाहागो लाफैयो। आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय। बे हारिमु मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगो जागोन। दा बेवहाय जोङो थांनाय 2025 मायथाइ बे सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सआव देंखोजों 1, 2, 3 बेवहाय बिथाङा देरहासार जानो हानाय, सेथि देरहासार जानो हानाय बाक्सा जिल्लानि जेलसिं बसुमतारी बिथाङा जाखांफुनाय सासे सिंगार। बियो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। दा बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंहोगोन। दा आङो बेखौनो खावलायदों जाहाथे बयबो जोंनि हारिमु मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाफोरा बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जाहाथे नैबे प्रग्रामखौ जाफुंसार होफैयो। मोजाङै मोजां गोगोमै बाहागो लाफैयो। आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय। बैसागु फोरबोआव बियो मोनसे रंजानाय फोरबो होननानै बयबो मिथियो। नाथाय बेनि बेलायावनो सोरबा न'निफ्राय ओंखारबोआलासिनो बैसागु फोरबोखौ रंजानाय गैयालासेनो गैले खालामनायखौ नुनो मोनो। माबाफोर बुंनो गोसो जायो नामा बेलायाव? बैसागु बोथोराव बेबायदिनो खायफा माने बैसो लायै बैसो खायफा माने गाव
बैसोखौ लानानै एसे उसुबिदा मोननाय थायो माने जोङो बैसागु होनोबा जोङो 1 तारिखआव जोंहा बिदिनो गावबागाव थानसालियाव जोङो इसोरखौ सिबिनायजों आर'ज गाबनाय जायो बे सानसेनि हाबाफारि जों बेखौ बारहोहरनाय जायो आरो नैथि सानाव जोङो बैसागु हिसाबै जोङो न' मागिनाय जायो मागिनायजों जोङो रंजानानै जों बैसागुखौ गोगोम खालामनाय जायो आरो बे हाबाफारियाव माने बयबो गामिनि आइ आफा गासैबो ओंखारजोबनो हायाबाबो जा ओंखारो बेजों हाबाफारिखौ मावफुंनाय जायो दा बे बेलायाव बेनो माने जायफोरा इन्टारेस्टेड बिसोरो ओंखारबोबाय आरो जायफोरा माने गावनि बैसो गावनि माबाखौ लानानै खायफा लाजिनायजों फैयो आरो दा बेफोरनि थाखायनो जोङो नैबे जोंनि लांदां बैसागुखौ जोङो लानाय जादों जे बैसागु जोबनाय लोगो लोगो नैबे लांदां बैसागुआ जायो जाहाथे बे लांदां बैसागुआव गासिबो बैसोनि मानसियानो बेवहाय बाहागो लानानै रंजाफैनो हायो दा नैबे थांखिजों लांदां बैसागुखौ लानाय जादों आरो